साफ्रोमबो फोथायो सोरबा जाम्बाबाबो सोरबा जलाबाबो नंगौब्लाबो नङाब्लाबो ख्रिस्टियान जिसु ख्रिस्टखौ फोथायग्राफ्रा साफ्रोमबो ख्रिस्टियान आरो साफ्रोम ख्रिस्टियानफ्रानो माने जिसुखौ फोथायो होनना बुङो जिसुखौ फोथायो नोंबो आंबो जों बयबो जिसु ख्रिस्टखौ फोथायो दा बे फोथायनायनि गेजेरजोंनो जोङो मा होनो फोथायो जों बयबो खिन्थु जोंनि जिबनाव फोथायनाया एक्टिभ जोङो जानांगौ ना फोथायनाया जोंनि जिबनाव एक्टिभ जानांगौ जेब्ला जोंनि जिबनाव फोथायनाया एक्टिभ जागोन अब्लासो जोंनि जिबना जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय बा ख्रिस्टियान जानायनि मोनसे मिनिङा जोङो मिनिंफुल जागोन आरो ना साप'ज हमनानै ला मबाइलाव सिम थायो ना मबाइलाव सिम थायो आरो बे सिमा माने रिचार्ज सोयोब्लासो एक्टिभ जायो नंगौना नङा जेब्ला मबाइलखौ जों रिचार्ज होबाय अब्ला बे एक्टिभ जाबाय आरो खामानियाव बाहायजाबाय थिग बेबायदिनो जोंनि जिबना जोङो फोथायनाय साफ्रोमबो जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायो नाथाय फोथायनाया माबोरै जोंनि जिबनाव एक्टिभ जायो फोथायनाया जोंनि जिबनाव माबोरै एक्टिभ जायो जों साफ्रोमबो फोथायो नाथाय एक्टिभ गैया जोंनि जिबनाव माने एक्टिभ जायाखै जेरैबायदि रिचार्ज गैयै सिमा एक्टिभ जायाबालायनो नट इनकामिं माबा माबि होना होमबा माने बैयाव कल खालामबाबो बै सिमाव नांहैया आरो एक्टिभ जाया थिग जोंनि जिबनावबो जिसु ख्रिस्टखौ फोथायनाया जों फोथायो खिन्थु जोंनि जिबनाव एक्टिभ जायाखै बाइबेलखौ मोनसे जोङो नायनो जाकबनि 2नि 14खौ आङो फरायनि आंनि बिदा फंबायफोर सोरबा होनोब्ला बिहा फोथायनाय दं होननानै नाथाय बिहा मावनायफोर गैयाब्ला मा मोनदेरनाय फोथायनाया बेखौ बोखांनो हागौ ने नांगौ प्राइज द लर्ड बेवहाय होनदों जाहैबाय बिदा फंबायफोर नोङो जुदि फोथायनानैल' थायोब्ला जोङो मावाब्ला ना बेखौनो होनदों रिसार्च होआब्ला बेयो फोथायनानै जोंखौ बासायनो हाया होननानै बाइबेलाव फोथायनायल'जों जोङो बासायजानायखौ जों मोना फोथायनानै बयबो ख्रिस्टानफोर फोथायो खिन्थु एक्टिभ जायाखै सिमा सालु जायाखै ना बे एक्टिभ जानो थाखाय जोङो मावनांगौ जोङो फोथायनानै न'आव थानानै आं प्रार्थना खालामबानो जागोन दे गेजेराव थाङाबाबो बे मोनसे एक्टिभ जायाखै आरो ना बहाबा नोङो मोनसे फारसे प्रग्राम जादों न'आव थाबानो जायो जेबो नङा बा आं मोनथिखागौ दे इसोरा नै बेबायदि आरो माने अबहेला इसोरखौ नाजावब्लाबो फोथायब्लाबो माने बानाय अलसिया आरो अबहेला फोथायब्लाबो नै बेबायदिजों जोङो सिमा जेरैबायदि रिसार्च गैयै समाव नट इनकामिं होनो थिग जोंनि जिबनावबो इसोरखौ फोथायनाया माने एक्टिभ जाया दा जोङो बेबायदि इसोरनि खामानिखौ जोङो इसोरखौ खुलुमनाय इसोरनियाव प्रार्थना खालामनाय जेरावखि जाया मानो जोङो जेब्ला जों एक्टिभ जागोन बा थांगोन जोङो मावगोन खामानिखौ जों जेब्ला मावगोन अब्लासो जोंनि जिबनाव मानो बे फोथायनाया एक्टिभ जानानै थायो सिमा जेरैबायदि सालु जायो रिसार्च होबा थिग बेबायदिनो जोंनि जिबनाव बेनो फोथायनाया एक्टिभ जानानै थायो आरो मोनसे खोथाया मा जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्टखौ फोथायो जिसुआ सोखाग्रा जिसुआ आसरित खामानि मावग्रा जिसुआ गेदेर गेदेर मावनो हायैखौ मावो जोङो फोथायो बेनि गेजेराव जों मा खालामो न'खराव माबा मोनसे जायोब्ला जों मा जोंनाव फोथायनाय दं नाथाय जोङो मावाखै जों मा खालामो एकदम सोरनावबा भरसा खालामो उमुक पास्टराव प्रार्थना खालामना होफैथोंसै ना उमुकआसो ओरैबायदिथार उमुकआसो ओरैबायदिथार जोङो गावनि जिबनाव गावजों जिसु ख्रिस्टखौ जुदि फोथायबायब्ला जोङो एक्टिभ जानांगोन जोंनि फोथायनाया गेदेर जानानै जोंनो प्रार्थना खालामनानै बे बेमारि बा माबा मोनसे समस्या बेखौ जोङो समाधान खालामनो जों सल्भ खालामनो जों सेस्था खालामनांगोन अब्लासो जोंनि जिबनाव फोथायनाया एक्टिभ जागोनथ' नङाब्ला मानो मालायनाव जों भरसा खालामबाय थायोब्ला जों गाव गोमालांबाय थागोन जोंनि जिबनाव रिसार्चआ खमायलांबाय थागोन जोंनि जिबनाव इसोरखौ फोथायनाया दङ नाथाय जोंनि जिबनाव एक्टिभ जानाया खमायलांबाय थागोन ना जोबनायाव मा जागोन गोमोरलांगोन आरो बे फोथायनाया मानोना जोङो मावाखै जों प्रार्थना खालामनो हायो प्रार्थना खालामाखै बहाबा जों मेथाइ रोजाबनो हायो मेथाइ रोजाबनो हायाखै दिनै गरमथार आं गेजेराव थांला होननानै थाबाय बेबो मोनसे एक्टिभ जालांनाय ओंखायनो बाइबेलाव बुंदों जों मोनसे बोसोन नायबावनोसै ओमफ्राय एब्रायारिनि 10:24 फरायनो
आरो जोङो अननाय आरो मोजां मोननायनि थाखाय गावजों गाव फुदुंज्लायनायाव गोसो होनि सोरबा सोरनिबा हुदा बादि गाव गावनि जथुमनायखौ जोङो दानागारथार नाथाय नोंसोरो बे दिनखौ जेसेनो खाथिसिन नुयो एसेनो जोङो एसेनो बांसिन गावजों गाव बानजायज्लायनि नांगौ ना जोङो मा होनो जोङो इसोरखौ खुलुमनायाव फोथायनायाव गावजों गाव अनज्लायनायाव एकदम खाथिनिफ्राय खाथि जालायनानै रायज्लायलायनानै इसोरनि बोसोना मा आरो जों माबायदि फोथायब्ला जोङो दावगालांनो हागोन बेफोरखौ रायज्लायलायनानै एकदम जोङो सानफ्रामबो नालि गुलि ज' लोगो लायलायनानै फुदुंज्लायनानै फोथायनाया माबोरै जोङो डेभेलप जालांगोन जोंनि जिबनाव इसोर खुलुमनाया जों माबोरै गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन बेखौ जोङो सानज्लायनानै जों रायज्लायलायबाय थानायफोर लोगो लानायफोरखौ ज' जालायनायखौ जोङो दानागारथा होननानै बाइबेला जोंनो बुंदों ओंखायनो आङो गोबांथार बुंनो थांला बाइबेलफोरा गोबांथार दङ जोङो एक्टिभ जानोब्ला जोंनि जिबनाव मा नांगौ जों एक्टिभ जानोब्ला बे फोथायनायाल' बयनिबो दं किन्तु एक्टिभ जानोबा जोंनि जिबनाव मा नांगौ जोङो गालातियानि 5:22 जों फरायलांब्ला मोननो हायो एक्टिभ जानो थाखाय जोंनि जिबनाव मा नांगौ ना इसोरखौ खुलुमनाया जोंनि जिबनाव मा नांगौ जोङो गालातियानि 5:22 जों फरायलांब्ला मोननो हायो अननाय मोजां मोननाय सैसोनाय गुरै जानाय इसोरखौ फोथायनाय ना बे 9था पबित्र आत्मानि बोरा जोंनि जिबनाव थागोन अब्ला जोङो जोंनि फोथायनाया एक्टिभ जोङो जानानै थागोन माब्लाबाबो सोरबा सिखाव खावनो लेंब्लाबो जों थांनाय नङा सोरबा गाज्रि खामानि मावनो लेंब्लाबो जोङो थांनाय नङा मानोना जोंनि जिबनाव फोथायनाया एक्टिभ जानानै दङ रिसार्चआ जोंनि जिबनाव दङ सिम गोदान नङा जोंनि जिबनाव रिसार्च दङ बेखायनो बे पबित्र आत्मानि जे गालातियाव बुंनाय 9था बोर जोंनि जिबनाव जेब्ला थागोन जों एक्टिभ जागोन आरो जों गाज्रि खामानिनिफ्राय गोजान जागोन सान्दुं गोसाब्लाबो अखा हाब्लाबो गोलोमबाबो गोजां बोथोरबाबो जों गेजेराव हाबनो बानाय नङा प्रार्थना खालामनो बानाय नङा मेथाइ रोजाबनो बानाय नङा इसोरखौ सब समाय जोङो दाव खालामनानै अरायबो इसोरनो जों थाबाय थानो गोसो जागोन ओंखायनो आङो गोबांथार बुंनो थांला जोङो फोथायनायनि जिबनाव जों बयबो फोथायो नाथाय जोंनि जिबनाव एक्टिभ जानायासो मेन खोथा सालु जानायासो मेन खोथा फोथायनाया बयबो फोथायो ना ओंखायनो आं गोबांथार बुंनो थांला बेखिनिखौनो बुंनानै इसोरा गेदेर बोर होथोंसै